हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ सोर मामि बेलाय सोर बियो आयं नङालै आयं नङा मामिसोथ' आरो सोर देनाय सोर बियो सोर नायनाय बियो सोरना बियो सोर नै बे फट'खौ बाबा देखायनायाव मामि होनना सिनायलायदों आरोना खेबसेनो ओमफ्राय मोनसेयावहाय लोगो थाफानायावहाय बेखौ आयं होननासो होनबाय आंनि आगोलनिनो फट' आरोना स्कुलनिनो क्लास 9 मोनहांनायमोन खोमा माने पिकनिक जानो थांदोंमोन हस्टेलनिफ्राय सुर्ज पाहाराव आङो माबा माबि जि बोरायफोर नागिरदों माने आंनियाव आङो सुनाय आंनियाव गैलानो आरोना ओमफ्राय बेयावथ' न'आवथ' जोंनि आवगोलनि गस्लाफोर माबा माबि जिफोर मेरला ओरैनो दंबाय थायोमोन ना ओमफ्राय बेफोरखौ आङो लांजानायफोरखौ लांनो होननानै नागिरबाय थादों आरोना ओरैनो थाजोबनाय गस्लाफोर गासिबो एकदमबारे उलुं गुजुं जाना दंजोबो ना ओमफ्राय माबा थनना दोननायफोरखौ नागिरबाय थादों आङो दा लांनो होनना बिदिखौ सुखानांगौ आंना बिदि सुबाय बायनानै नङा नों माबाखौ सुग्रोनांगौ मा होनो बे बेडशिटआ बायनानै सुग्रो बिदियाबो खुन्दुं गलाबायनाय बिदियाबो माबा गलाबायो बेडशिट बे एसे दाम खमखौ बायनानै सुलाबायना गेलेनानै बाबुआबो जि आराम उन्दुलांबाय नै आइजों बिबैजों बामजानानैनो टेनसना उन्दुलांबाय दिनै सानसे उन्दुआखै दासो उन्दुबाय
अखा बोथोरखाय फुरि जानो लुगैलायदों नामा नोङो? थ्रा खालामदां। जानो लुगैदों माने? नुहुरनाय मोजां ना? माबा नुहुरनाय जानोसो गावसोर नुहुरनायखाय अखा मोनाखै। सावथाल गारनानै बाथुफोर दोनलांलाय। जोंनो मा खालामखो दाख्लै गावनि दसाखौसो जों गाज्रि गालांबाय नोङो। गावहानो गाबोन थांना होनबाय लेंबोबाय दाना बेरायफुंजानो लिंहरजाना खारलांनांनायनि दाना आंखौसो दाय आं थांखायामोन होननानै फुरि नाग्राना आखला जि गल जाखायो आंना थांलायलाय होननानै दे मैदाना आथाखौना मैदा दासो गांब्रै जानायाव आरो जानायावबा 1 सेकेन्डावनो गांब्रै हाबगोन होनदों सैबायदि नै सिमिसिमबो नाखाबाय अखाया नागारनानै सासेयाबो सिखारनानै दासो फैनो मोनबाय जों 8था जालायबाय 8था ग्रोबावसो न'आव मोनफैबाय ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा नायबाय थेंक इउ स' माच बिसोरनिसिम नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय